खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 31 मार्च मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। नोंथांनो गोहो बोलोनि गोनांथि जागोन। मोननांगौ बिबाना गुबुननि आखायाव थांनो हागौ। बृष राशि। गोनांथि गैयै रांखावरि खहा जानो हागौ। गोसोखौ मोजां मोननाय नङा। मिथुन राशि। मावनाय हाबायाव साननाय बादि जाफुंसारनाय फैगोन। मोजां सान। कर्क राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ। सिंह राशि। बायदि खाबुफोरा नोंथांनि आखायाव फैगोन। जिउनि गोजान लामा हान्थिनो खाबु मोनगोन। कन्या राशि। नखराव सुखु गोजोन फैगोन। नखरनि जेंनाफोरा जोबस्रांगोन। तुला राशि। सुबुंनि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। नोंथांनि मावनाय हाबायाव गाज्रि मुं होनो हागौ। वृश्चिक राशि। देहाया जोबोरैनो लोरबां जालांनो हागौ। जानो लोंनो गोजोन गैयै जागोन। धनु राशि। लामा हान्थियोब्ला खैफोदाव गोग्लैगोन। सोरजोंबा जगाजग खालामनो गोनां जानो हागौ। मकर राशि। गावनि आंगोखौ हरखाबै लोगो मोननो हागौ। गोसोआव रंजाखांनाय फैगोन। कुम्भ राशि। नोंथांनि साननायाव हेंथा सोमजिगोन। खामानिया आद्रा जानानै थागोन। मीन राशि। गाज्रि सुबुंजों मोगा मोगि जानो हागौ। साना गाज्रि बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।